लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन दा आङो मोननैसो फ्लिपकार्टआव अर्डार होदोंमोन शपिं खालामदोंमोन बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायनांगोन मैया बे मोनसे खानाय बेयो मिया kilip dengan ya beli moनसे आरो नेक्स्टआ मैया कभार बियो मबाइलनि बेक कभार आरो नेक्स्ट नैया बियोखौहाय आं बिनि प्लास्टिकखौ बोखारजोबखाबायमोन आङो नैया ya मोनसेयाव मोनथामसो दोङो बियो गासै 6टा गासैबो 18 पिस दोङो गेदेर मोननै नैया सामस दोङो नैया नैबेयाव आटाफोरखौ सोनानै दोनजागोन आटा मैदा बायदिसिना बुरजा बुस्थुफोरखौ बिनि उनाव नैबेयाव माबा माबि दोनजागोन बियो 1200 ml नि बिनि उनाव नैया बेयावबो दोनजागोन मोजांथार बेयो नैबे फिसा बेयाव बहुत बुस्थु दोनजागोन फिसा मस्ला माबा माबि बायदिसिना दोननो गोनां बहुत बुस्थु थायो बेखिनिखौ बेयाव दोनगोन आङो बेखिनिखौ गासैखौबो सुगोन दैजों सुनानै सान्दुङाव फोरानगोन बिनि उनाव बेयाव बहुत दोननो गोनां बुस्थु दोङो बेखिनिखौ सुनानै दोनगोन बेखौ दा आं सुनानै फोरानगोन सान्दुङाव फोराननानै बिनि उनाव बेयाव बुस्थुखौ सोसिगोन आं नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायला नै आङो दा भयामखौ सुनि
बेखिनाखौ दा सान्दुङाव फोरानबाय दा बे दसे थाना बेलथाय बेलथाय होबाय थागोन जाहाथे बिनि गासिबो दैया रानजोबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहर आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि होनाय भिडिअनि नटिफिकेसनखौ नोंथांमोना नुनो मोनो आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय